थामथि रुंसारि लाइसुमा सरगियारि गोसोखां राङारि बान्था जोलुर बादायलायनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय सिमेन्टसापुरि मिनि स्टेडियामाव जागायबाय। दिनैनि गिबि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो एसपि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं सनेस्वर बसुमतारी बिथाङा। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो आसाम फुटबल एसोसिएशननि रांगिरि हिरेन गगৈ बिथांजों लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव शिलं, शिबसागर, उदालगुरि, तामुलपुर, माजुलि, डिब्रुगड़, लेफेटकाटा एफसि बायदि बायदि हान्जाफोरनि गोख्रों गेलेनायखौ नुनो मोननाय जागोन। दिनैनि गिबि बादायलायनाया महानबारि एफसि आरो सानजारि एफसिनि गेजेराव जायो। दिनै लाइसुमा सरगियारिनि मुङाव सिमेन्टसापुरि गेलेमु आफादा थामथि खेबनि थाखाय जोलुर बादायलायनाय राङारि बान्था बेखौ जों दिनै जागायदों आरो बेवहाय जोङो सिमेन्टसापुरि गेलेमु आफाद एबा सिमेन्टसापुरि स्पर्ट्स एसोसिएशना गेलेनायजों लोगोसे गासै समाजारि जायफोर जाथाय दं बे गासैखौबो जों समानै लांफानो नागिरदों आरो बेवहाय जोङो गासैबो हारि धोरोम बासियालासिनो गासिबो सानजारि नोगोर एबा सिमेन्टसापुरि ओनसोलनि गासै सुबुंफोर हारि माहारिनि सुबुंफोरखौ लाफानानै गासै जोङो मोनसे आफाद दङ आरो बे आफादजोंनो जों बेखौ सामलायबाय थादों आरो दिनै गिबि गेलेनाय हिसाबै महनबारि डिब्रुगड़नि महनबारि एफसि आरो सानजारि नोगोर एफसि जायनाखि जोंनि लकेल गेलेफुनाय गथ'फोर गेलेगिरिफोर बिथांमोननि गेजेराव जों दिनै जागायदों आरो जों बुंनांगोन दिनैनि नैबे जागायनायखौ जोंनि एसपि बड' जौसिन गेजेर फरायसालिनि गेदेर गोरायुं सारा जोंखौ बेखेवना होदों आरो जोंनि बेवहाय बाहागो लाफैदोंमोन आसाम फुटबल एसोसिएशननि रांगिरि एबा केसियार हिरेन गगৈ बिथाङा दा जोङो आरोबाव गोबां आलासिफोर लिंहरदोंमोनब्लाबो बिथांमोना सफैनो हायाखै आरो बेवहाय सानदों नैजिथामथा टिम एबा हानजानि गेजेराव बादायलायनाया जागोन आरो 22 साननि थाखाय दिनैनिफ्राय जानानै 13 सेप्तेम्बराव जों फाइनाल गेलेनो खालामदों आरो जोंनि बे गेलेनाय बादायलायनायाव देग्लायनि समाव थांनाय बोसोरनि फाइनालिस्ट शिबसागर बिथांमोना गेलेफैदों माजुलिनिफ्राय टिम दं जोंना उदालगुरिनिफ्राय टिम दं जोंना बाक्सानि गरेस्वर टाउन क्लाबा जोंनाव गेलेफैगोन आरो शिलंनिफ्राय राइजिं स्टार एफसि जोंना गेलेगोन आरो डिब्रुगड़ तिनसुकियानिफ्राय गोबां बेबायदिनो दुलियाजान एफसि फैगोन बेबायदि हिसाबै जोंनि गेलेनाय बादायलायनाय बे बादायलायनाया जोबोद आरो आसा खालामदों जोंनि सिमेन्टसापुरि ओनसोलनि गासै रायजो सिगाङावबो होदों दाबो होगासिनो दं आरो उनावबो मदद होगोनखौ जों मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों बयखौबो खावलायनो नागिरदों जिहेथु जोङो गेलेनायखौ मोनसे उत्सब एबा फोरबो हिसाबै लांनो नागिरदों जाहाथे गासिबो बाहागो लायो बेखौ जों नोजोर बोनांगोन आरो जों बेखौ नोजोर बोनो नागिरदों जायफोर लाइमोनफोरा गेलेनायनि फारसे लाइमोनफोरखौ बोखांबोनायनि थाखाय राहा लामा लानाय बेजों लोगोसे जायखिजाया गाज्रि हाबाफारियाव लोब्बा थानायनिफ्राय लाइमोनफोरखौ बोखारनाय बे बोखारनो थाखाय जोङो बे दिनै जनाय जिल्ला गेलेमु आफादाबो जोंनि बेवहायनो मोनसे मेल सावरायदोंमोन बे मेल सावरायनायाव जों गासैबो थांखिफोरखौनो लानाय जादों जोंनि बयबो मानसिफोरा सुबुंफोरा जाहाथे गेलेनायनि फारसे गोसो बोयो बेखौनो जों गासै 23 टिम दङ बे 23 टिमाव 22 गेम जागोन दिनैनिफ्राय जागायनानै 13 सेप्तेम्बर खालि जोंना फाइनाल जाहैगोन जों अलरेडि फिक्सार बानायनानै होबाय नोंथांमोना फिक्सारखौ जों